नारलु समाथ' जाबाय नाथाय मानो दाबो सफैदिया बेनोथ'लै बेबा माला फैगोन समाथ' जाथारबायमोन होद जालालै बिसोरजों माब्ला फैनांगौलै औ नै सार फैबाय हा सफैबाय सफैबाय आफा नों आंखौ लिंहरदों औ जिराय मानोबामोन आफा दयालु फिसा नोमफाया एबारनिफ्राय बे ओनसोलनि एमएलए जासिगोन खोनासं फिसा दा नों मोनसे खामानि मावनांगोन मा खामानि आफा नोङो इलेक्सनाव ओंखारफानो थाखाय जेसेबां मानसि नोंनि लोगो दङ गासिखौबो आंनि न'आव लेंबो आं देरहाबानो एबा नोमफाया देरहाबानो नोंहा जेबो सिन्था गैया जागोन आफा बेफोरखौ नों सिन्था दाखालाम आं बेखौल' सानबाय थायो मा खोथा फिसा दे बुंनायसाय नोंनि एमएलए दारायनायाव सोरबा नोंनि एगेन्सै दारायबावोब्ला बेखौ मा खालामनो आफा मा नोमफानि एगेन्सै सोरबा दारायोब्ला बेखौ आरो बिनि न'खौ गासिबो सिलिंखार खालामजोबगोन आं थेर बेथेर खालामजोबगोन आं खोनासं मा जाखो सार सोरबा जुदि नैबे लालुनि एगेन्सै ओंखारोब्ला बेखौ मा खालामनांगौ मिथिगौ नोङो मिथिया सार मा खालामनांगोन सोरबा जुदि आंनि हेंथायै दारायोब्ला बिनि न'खौ आरो बिनि जिउखौ फोजोबस्रांनांगौ मिथिबाय बिलाय आंनि थाखाय ओंखाम जानायाव दै लोंनायसो आफा दे नों मानसिखौल' खिन्था सोर बियो र' मानसिखौ आं मोजाङै मिथिया जुदि मिथिबानो नोंसोर एक्सन लानांगौ मिथिबाय जागोन आफा बिमा औ थारैनो आंनि सिमाङा मोगथाङाव जाफुंसारमारगोन ना मानो जाफुङा जानो आं दिनै मोनायाव देरहाखानाय सिमां नुखादों आरो दाखालिबो जों गामिनिफ्राय बहरखौ होगोन होननानै बुंखादों नंगौना हाब बेवाय बेथ' जोबोर मोजां खोथा थारैनो बेबायदि जामारोबा देरहाखागोनानो जाहैबाय औ
दे जेखियानो जाया मानो आदा नोंसोर मोजाङै मावबानो जाबाय नांगौब्ला उनाव खाफालफ्रा गेवसारोब्ला आं नोंसोरनो माबा मोनसे सुबिदा होगोन जागोन दे फंबाय नों जेबो सिन्था दाखालाम जों बोलो होगोन देरहाबानो हामथारबायलै बिमा जेबो सिन्था खालामनाङा बेवाय हागौमानि बोलो हो बेवाय जोंहाथ' देरहाखागोनखौ आसा खाथार दे जेबो सिन्था खालामनाङा आफा आंबो आंनि मानसिफोरखौ जेसेबां दं बुरजायैनो जमा खालामजोबखाबाय थारैनो जोंनि सिमाङा इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां जाफुंसारगोन आफा दे फिसा थिगैनो दङ ओइ बिमा बिमा र' लांगौ थाब लाबो ओंख्रिया हाबाब बिमा सोर इसोरा हरा होमबा बे नोंनि आखाइखौ इसिबां गोथाव गोथाव ओंख्रि संनो रोंगौ नोङो ए बिदिबा इसोरा आखाइखौल' थख' हरो आरो नङाब्रा बिमा आं बिदि बुङाखै बे नोंनि संनायफ्रा जोबोर गोथाव जासोगारो होननानैसो बुंदों आङो थारमानि गोदोनिफ्रायनो दिनैसिम आं बोरायलायबाय बिमा हाजार हाजार मानसिनि ओंखाम संनाय जाबोबाय आङो बे नोंनि बायदि गोथाव ओंखाम ओंख्रि संनाय मोनजाफेराखै आं बिमा दे बारा बाख्नायनो नाङा Preview. नै एक्टर गाज्लाया बमफ्राय गुरब्ला नुजाफैलायखै बिलाय खालि फेसनल'सै जायाफ्रा मा आयै मा जाखो ओंखाम दोनाखै नामा आं जा ओंखाम उखैबाय दोना जायो फिसानोनो दङ सानसेलै आयै उखैथारबाय आफायालाय बहा थांनो एफा हाखु दाखु ओंखाम जाखो हनै बै गामि खाथियाव इलेक्सननि मिटिं दङ हा बेखौनो खोनासंनो थांनो नागिरदों आङो मा इलेक्सननि मिटिं औ आं मिनिनोसो ओंखारो आफा इलेक्सननि मिटिंखौहाय मानो मिनिनो ओंखारनांगौ जाखो नोङो नोंहा मा खहा दंफालाय नों थिगखौनो बुंदों आफा औ आंनि थाखाय गोबां खहा दं नों मा बुंनो सानदों फालाय मा मोनो मालायनि भट होनानै दिनैसिम जोंनि गेजेराव रोजा रोजा बिजाथिफोर दं नांगौ समावल' भट नांगौबाल' गोदै गोदै बुंफ्लायो देरहाखांबाथाय जोंखौ नायस'ना नों बेफोरखौ जेबो दा बुंनो हाया गावबागाव सिरि था सालाय हमथानानै बाथ्रा बुं जेखौ आखायाव दं होननानै दासार नोङो नों थिगखौनो बुंदों फिसा बिफा नंगौ थारैनो फिसा हायेन बुंनाय बाथ्राया सैथो नोंबो बेफोरखौ साननानै नाय आरो बेल' नङा जोंनि बर'नि गेजेराव जेसेबांनाखि आफादफोर दं बेयाव मोनसेल' थांखि बे थांखियानो जाबाय बर'फ्रा गावजों गाव खौसे जानांगौ आरो बड'लेण्डखौ लाबोनांगौ नाथाय दिनै बोरै गावबागाव सिरि था सालायखौ हमथानानै बाथ्रा बुं नोङो जेखौ आखायाव दं होननानै दासारलाबाय नोङो मानो दिनैसिम जेखौ रावबो सारैयावनो बै माखासे ना गाज्रिफ्रा जानला मोनला खारलांगासिनो दं बेयावनो जों बड'लेण्डखौ दासिमबो मोनाखै जाबाय फिसा जाबाय सैमाजों सैमा जाफानो हाया थांदो न' सिङाव जिरायहैदो हो
आसा आसाय ओइ आसाय ओंखाम जानो टाइम जाबाय माबोरै फै रना आयै दसे गेलेनो जा मोजां मोनदों खोथा मानिबावाखै माबोरै फै गगा मोनो फैदो थांगौ र' दा बिफा फैबा रायजागोनबो माबोरै फै आयै औ आफाया माला फैगोन आयै दा मोनासो सफैगोननो मिटिंआव थांदों नोंना फर्म फिलआप खालामनांगौआ खालामखांबाय औ आयै दाख्लैनो खालामदों आङो आयै आंनो स्कुटि बायनोसो फैसा नांगौमोन मा गोदाव सोराव स्कुटि बायलाबायनांगौ जाखो आं स्कुटि सालायनो जा गोसो जादों दे दा बिफा फैबा बुंना होगोन आं थौदो ओंखाम जाहैसै थौ ओइ सिख्लाफोर मा जादों नोंसोरो आंबो जागौमोन ना आदा खांखमा नै जों लेबु खाजि जादों नोंहालाय बहाथो थांनो नागिरदों माबा आं बै जाहारबारियाव थाम्फै अजानावसो थांनो नागिरदोंमोन अजानाव मा जाखो मानो थांनो आं मा बुंबावनोथाय आहा सानफ्रामबो मंगलबाराव खिफिनाय बेमार जादों खालि मंगलबारावल' खिफियो दा बिनिखायनो खिफिनाय खम जानायनि अजानाव मुलि लायनो नागिरदों आं लेथ्रा फेथ्रा खम मोनामगोन बे नोंनि खिफिनाया छी मुगै सुगै औ खाथियावनो थाजाखाया नोंसोरथ' दा बादियाव साथाम जाम्ब्रै ओंखामखौनो जानाय नङा नै सिख्लाफोर आं मैया नेपालनिफ्राय मोनसे बिराद गिदिर मबाइल गुवार बायना लाबोदां 10,000नि नोंसोर नायो नामा देलाय नायनि दे माबायदि मबाइल नायनि आंजों सेलफि लाबासो आं देखायगोन नोंसोरनो मा नुदों नोंसोरलाय दे ना लागोन देखायदो दे लामारगोनथ' दे गासिबो फै सेलफि लानो होननाया माबार सिखार आहा अजानाव थांनांगौ फाग्लाया दे देखायदो दे समाबो 12ता जाबायदां सान्दुङाव जुदि दा केमेराया बोरैबा खामबा आंनि दाय गैयाहाय नोंसिनिसो खाफाल दे 1 2 3 दे इसोर माथो बेनो जाबाय नोंनि मबाइला गोदाव सोराव गवा नों होसो लोगोफोर माथो लाजों दां थांखिसै दहायना बे सालायनांगौ नालाय माथो सिख्लाफोरनि बिसोर आयु फाग्लिफोर लासिंसिं दार बासिदि नै नोंसोरो मोजां हौवा मोननाय नङा नोंसोरो बालन्दाखौनो जनांगोन नोंसोरो आंखौ एफा लासिंसिं गामसा खुना हरदों नोंसोरो मा नुखो नोंसोरो साला बोराय लाजिया नोङो बिदियावनो हिन्जाव मोनाखै बियो र' नोंखौ मालाबा खासि खालामगोन जोङो थाव लोगोफोर दावदै गला हगार फाग्ला थेट फाग्लि ना मा जानला मोनला सोरबा खिफिनाया फाग्ला दावदै गलाला लेथ्रा मालाय खिनानै फैनायाव डिस्टार्ब होफैदों
बिब' बिनानावमोन नोंथांमोनहा मोजाङै खोनासंदो जोंना इलेक्सनाथ' सफैगासिनो दङ दा बेखायनो आं सानो नोंथांमोनहा आंनो भट होनानै आंखौ देरहासार जाहोगोन रायजो राजा नोंथांमोन नोंसोर सिन्था खालामथारनो नाङा नमिनेसनाव आं टिकेट मोनखाबाय आरो गोबां रायजो राजानि आं मदद मोनबोबाय हारसा बांगाल नेपाल बेथ' बिरजालुसो जानो हागौ इलेक्सननि माबा मोनसे केम्पेनिं खालामदों खोमा दा नोंथांमोननि बे दाङारफुथि गामिनि रायजो राजाफोरनि अननायजों आंनो भटखौ मोनबानो आं देरहासार जागोन नोंथांमोनहाल' आंनो भटखौ होदो रायजो राजा नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा आं देरहासार जायोब्ला नोंथांमोननि जायगायाव आंनि प्रथम खामानियानो नोंथांमोननि गामिखौ नायनाय रायजोफ्रा बेखायनो बिथांखौ मदद होगोन होननानै आखाइ खबना हो रायजोफोर सनाफोर बिरजालु जिन्दाबाद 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 बिरजालु लं लेफ्ट बिरजालु जिन्दाबाद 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 सोर बिरजालु बिलाय सोर सैमानि फिसा बियो आंनि गेजेर भट दारायनो नागिरनाय बे आंनि ओनसोलाव मोनथिखायो बियो आजिखालि मोजांबासो मोजां होननानै खोनासं बेखौ गाबोन नागिरहैनानै गावनो हैजोबनांगौ आरो खोनासं जाहाथे पुलिसफ्रा बे खामानिखौ जाहाथे खोनानो मोननाय नङा सोरै मावनांगोन बे खामानिखौ हुसियार जागोन सार बिनि न'खरखौ फोजोबस्रांनानै बिनि बिसि फिसाफ्रा मा जानांगौ सार नांगौबा एसे सानलाय जाबावगोन नामा सार आइदै आंनि संख्रि जानानै आंनि खामानिखौ हेंथा होफैदों नोङो गोसोआव ला आं बुंखायो आंनि बुंनाय रावाव जाय हेंथा होयो बेखौ आं सोबानो गोसो जायो नैबे लालुआ साधारन मानसि नङा दै गोसोआव ला आयु आंना सनाया आं नोंजों जोबोद मोजां रंजानो गोसो जादों नोंजों सिथाब थाफानो गोसो जादों बबेयाव सना बबाव नों आंखौ जेराव लाङो आं बाहायनो थांगोन थौ सना थौ आफा ओं आंनो स्कुटि नांगौमोन थाब बायनानै हो रले आइ सानैसो सम होना आंनो होमबानो बायना होगोन आङो आं मिथिया आंनो स्कुटिखौ थाब नांगौ आफा नै मा जाबावनो बे गथ'फोरजों खोथाबो बुजिला जेबो मिथिला बुंबाबोथ' खोनासंखाला नांगौबाथाय नांगौ बिदि नङालै आइ मोनगोन होनखाबायना मोनगोन सानैसो टाइम हो आंनो इलेक्सनाबो खाथिथारसै आइ आं जेबो मिथिया आंनो थाब नांगौ आफा आहा लासैसो बिदि थांबाय थानांगौ हारसिङै बिजिबाबो मोना जागोनलै फिसा मानो बिदि बुजिथारा नोंसोरलाय बिमा खुलुमखांबाय ओइ बिमा नों मोजाङै थाथ' दे आं बै गसाइ गामिनि gwrwbba दाइमारियाव थांब्रबनानै फैनि दे मोजाङै थां बिफा दा थाब फै जागोन बिमा नै टाइमाबो बारा जाबाय आं थांनोसै दे थांदो बिमा मा जाखो नों ओरै फैथ' खोथा दं नों ओरै फै मा जाखो मा खोथा
दे मेगन मेसेबलाय आं नोंनो मोनसे मोजां सारप्राइज होनि मा सारप्राइज बेलाय मेसेबल'ना मेगना दे लासिंसिं बेनो जाबाय नोंनि सारप्राइजआ औ थाथ'दो दे बिमा थादो ओइ नोगोरफोर लादोलै आं नायनो बाथारबाय नोंना बैसोआबो जाखाबाय ओहलै औलै हायन नांगौबा आं सोरखौबा रायथिनांगौबा रायथिनानै होनोसै नों बुंदोल' थोद फाग्ला फाग्ला बुंब्रा नोंसोरो सोरखौ गार्लफ्रेन्ड लालाबायनांगौ जाखो हिनजाव होननायबादि बाथारो आहा नै फाग्लाफोर आं दिनै हराव ओरैबायदि मोजां सिमां नुदोंना मा सिमां नुमारा खिन्थादो मासे सिखिरिया आंनि सेर सेर गिदिंबाय थादोंमोन नाथाय आं बेखौ नागिरबाबो मोनाखै नाथाय मा जाबाय लास्टआव गावनो हारसिङै आंनि फाफ्लियाव बाफैगारबाय बेबादि जोबोद मोजां सिमां नुदां दा मोगथाङावबा मा जागोन थैबायलै हाब बिदिसो सिमां नुदों आरो होमब्लाथ' दा बावनो नायनो मोजां आइजों गोदान मोनसिगोन आइजो बोरैबाबा लटारिफ्राव नांबायबायथ' मोजां नै नोंसोर दसे बेयावनो थाथ' दे आं दा मोनायाव दाउला खासि जानो फन हरनि दे जागोन दे ओमफ्राय दा मेला जाहैनांगौ जोंहा जायो हेलौ काला नायनि मा जाहैयो बियो मा जाबावनांगौ दाना Ada sorry, I'm really sorry Ada. Maafkan bini saya pulang kedai. Asal minsla. Udah jadi nenglah masya. Sorry mana ini nama? Beo mana pernah aku nenglai? Bobes ni seorang fikir. Marja ke gesa saterbaik nama? Ada. Asal minta ke mana? Sorry. Beri masuk grup lang Budi sak lewa. Jabai, tangdu. Ada. Sebut raga sampai na? Aide. Jeng ba malah nengsil badi sikla ko matu ndah aku nunggu. Tangdu. Cai. Tuh sih jeng demen ta jeng kabai. Naya hua mantu seorang lawai bra. Ada. Dukung be nama apa per? Tuh wan dokter nu langsung apa bisa dong ba? Aku dukulin nama. Tangdu. Tar mas tri video full dalam bayi. Hado, bye. Tangdu. Bye. Hagla, bidiin jayi nama. Bye. Hain, neng raga jeng menangla. Bi neng थाखाय जोबोर खाफाल गोनांसो. आं बाथौ बुंनांलामोन. जाबाय दे. Asa. Asa, daबो जायाखै नामा? हा? आब' गौदां, नों फैबाय? औ. र' आंबो रेडि जाखाबाय, थाथ'. दे, थाब ओंखारदो. ना गुरनोसैलाय? औ आदै. गुरैसै. नाया बुरजा गुरना लाबोदे. औ दे. आसा फिसा नाखौ बुरजा गुरनानै लाबो आरो थेंगोनाखौ बांसिन लाबो दा मोनायाव थाइगिरजों जानो. दे जागोन आयै. नाथायबा आं थेंगोनाखौ गिनाय मोनो. मानो गिनांगौ जाखो? होमबाबो आं ट्राइ खालामगोन दे. दे. थाथ' आयै. आब' नाखौ माबादि गुरगोन? आंथ' बारा रोङाहाय. नाखौनो गुरनो रोङा जायो सोरबा. नों बैथिं गुरदो आंनि बाव गुरसै. जासिगोनहाय थौदो. मोनाबायबो. थौदो थांसै मोनाबाय. दा नङाबा आइया रायगोन. थौदो. आयै, आं दाख्लै कलेजाव थांनायाव सासे सेंग्राजों सौग्रावफ्लांदोंमोन. जि लाजिखादों आङो. मा?
सोरबा हौवाजों सौग्रावदों? औ आफा। बबे जायगायाव सौग्रावखो आइ? बियो सोरजोंबा फन रायलायबोदोंमोन। बे समावनो आंजों सौग्रावफ्लांदों। जि बोरैबा मोनखादों आं, गिलु फालुनो। आंबो बै समाव नोमाजों बिदिनो सौग्रावदोंमोन आइ। खेबसे सौग्रावनाय लोगो लोगो नोमानि गोसोआ ना आला खातारि बायदि गलिलांदों आइ। नोंमारगौना आयै? आवस'आ जाथारलायबाय बिना। आच्छा बे बिरजालुआ माब्ला फैबावनांगौ जाखो? बेनि जोलैखौनो दोना आङो। दानस'जोबगोन आं दिनैनो। सिन्था खालामनाङा आदा, बिरजालुआ बे लामाजों थांलाय फैलाय खालामखायो। दान्दिसे उनावनो बियो सफैनांसिगौ। शाला आफानि एगेन्सै इलेक्सन गेलेनो नागिरदों बियो। जोलैखौनो दोना आङो। दानथारजोबगोन आं दिनै। फंसेयाव फंनै बुंखाथारो बियो। बोरायनानै लाजिथारा बियो। हनै साला फैगौबो। ए फैगौथ'। ओइ सियालाबो। हा? बेजोंसो मोनगोन आं दिनै बेखौ। गवा बे दिनै। ओइ नोंसोर साथामा बेहायनो थाथ'। सोरबाफोर नुनो हागौ एसे नोजोर हो। हा? दिनैनो सुखावजोबखादो आदा। नोंनो खोथा गैया। ओइ बिरजालु बहा खारनानै गनो नोंलाय? आफा गिबायसो आङो। नोंखौ दिनैसो मोनदों? सोर बिसोरो? गबावनो बिरजालु। नोंखौ दिनै बोरमा हासोनाय बायदि हासोदों आङो। नोंसोरखौ दिनैसो मोनदों? आफानि एगेन्सै इलेक्सन जानायनो नागिरदों नोङो? बहा गनो नों सैमा? शाला बिरजालु नोंखौ दिनैसो मोनदों? बहा गनो नोंलाय? आं जेबो दाय मावाखै। आंखौ निमाहा होदो। बुरु बिशाला दानथारखानो थां। शाला बिरजालुनि फेमिलि। दानथ'खादो आदा। ओइ सालि नोंखौ गोदोनाखौनो हासोदगोन आं। बिमा! बिमा! थै नों सालि बेयावनो थैनानै था नोंसोरो। बिमा! थै सालि बेयावनो। सुनिफोर। बुरु फिसाजोआलाय? थु गोख्रै नागिरबावनांगौ। बिमा! आसा फिसा! फिसा नों बहा थांखो? फिसा नों बहा थांखो? बिमा मादै मावामोन। बुरु बिलाय बेनि फिसाजोआलाय? औ नागिरबावनांगौ। जों मा जाबावगोन? आया सा नों बहा थांखो? बिमालाय बिमा! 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 ओइ थौदो नांला माब्ला मोनफिनगोन बेखौ? थौ न'आव सालिखौ मोननाय मोनब्ला। बिमा!
아파. नों मानो एफाग्राब सिन्था जादों आफा? नोंसोर बिजालुखौ बुथारनो हादों हायाखै? आफा, नों मोनथिखाया होमब्ला? आंनि थाखाय मानसि बुथारनाया ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदिसो। नों जेरै सानदों बे खामानिया जाफुंबाय आफा। जों बिजालुखौ बुथारबाय। हा? बिजालुखौ बुथारनो हाबाय? हामथारबाय हामथारबाय। जोबोद गोजोननाय मोनबाय आं दिनैसो। Wey, bijalu! नों सोरखौ आलो गोजोनै थादों? थुदो फिसा थुदो। 날로. सार. इलेक्सनावथ' आं देरहाबाय। मा सिन्था दंबावो? नाथाय मोनसे खोथालै नारलु। बुं सरकार। बै समाव जों बिरजालु आरो नखरनि मानसिफोरखौ जों बुथारदोंमोन नङा होमबा? औ। गोसोआव ला। बेखौ रावनिबो सिगाङाव खिन्थानो मोननाय नङालै। जों गासिबो नङाबा आयेननि गेजेरजों जानांगोन। बेखौ नोङो जेबो सिन्था खालामनांगौ गैया सार। जे खामानिखौ जों जयैनो मावदों बे खोथाखौ आं मानो बुंलाबायनो? आं बुङा। फैदोलै सना फैदो। दावलेब सना। नैबाव सना। आंनो थेंग' लोंहोनो लोंहोगोनलै सना होगोन।
आंबो बेखौनो आसुरित मोनबाय एफा मोजां सिख्लाया माबोरै अन्थाव बाथाव बिदि खर' गाज्रि जाखो। हायेन नों मोनसे खामानि मावदो। आं मा खामानि मावनो बिकास? हायेन आसाखौ सासे अजानाव लांनानै बिखौ मोजां खालामनानै बिनि खर' गाज्रि जानायनि मोजां गाज्रि जारिमिनखौ सोंनांसिगोन। नङाबा जों बियो बोरै बिदि जाखो बेखौ मिन्थिनाय नङा। बिकास, औ, आं बिखौ मोजां खालामनानैबाबो जेरैखि जाया आंनि गावनि महरै बोजबनानै लागोन। आरो आं बिखौ आं थासान्दियाव आं बिखौ गोदाव सोराव जाहोआ। जोंबो नोंजों लोगोआव दं हायेन। नाथाय बबे अजानाव लांनो बिखौ? आं अजाखौ मोजाङैनो मिथिगौ। बै जाहारबारि गामियाव सासे अजा दं। बियो बेफोरबायदिखौ गोरलैयैनो फाहामनो हायो। बिदिबा बेखौ बे अजानाव लांनाया थिग जासिगोन। औ हायेन। थौ होमबा। थौ। बोरब्रा सिख्लाफालाय? ओइ जोंदाव, मानो सिख्लाखौनो नुवा? बेनोथ' जादोंलै। र' आंथ' मोनबा मानियालै। फैगासिनो दं। माला मोजांथ'। मोजां जाथारगौ माला। आं फाग्लाफोर मा मावलायदि? थांनाय। र' बेटाखौ थांनि। ओइ हांसो बेदर। टमेट'आ सातना जानो गोथाव जागोनथ'। भिटामिन गोनां जागोनलै। आइदै। फाग्लाया होजाबायसो। हेल', आं एसे बेस्थआव दं, दोनथ'। बै फाग्ला आइदै। ए जाम्बा। थौ। बबेनि दादागिरि नोंलाय? आइजोआ मा दाय दं? आइजोनि मा दाय? बे फाग्लि आइजोआ मा दाय दं? नोंसिनि बिदि दादागिरिखौ आं नायनो हाया। गोख्रै दानो बे जायगानिफ्राय। दानो गावबा गाव जायगायाव थांफिन। नङाब्ला मा खालामनो नोंलाय? नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा। आसा, नों मानो बिदि जाखो? फै आसा, आं नोंखौ लांनो फैदों। आं नोंखौ मोजां खालामहैगोन थौ। आसाया माब्रै बिदि जालांखो? आं मा खालामबावनो दे?
नोंहा मा फुरलु फुरला जाबाय थाखो? लंपेन्टानो गोराथार मा खालामनांगौ? केकखौ खख' मोनलाजोब्बाय आंहा। बैथ' आसासो नङा होमबा? बे आसासोथ' बेखौ अजानाव लांनांसिगोन। औ थौ। ओइ आसा। ओइ आसा, नों मानो बिदि जाखो? हा? नों मानो बिदि जाखो? सोर नोंसोरो? आंखौ दा गावथारखा। आसा, मा जाखो? आच्छा, जानो हागौ बिसिनि न'खरनि मानसिखौ सोरबा गावथारदों जानो हागौ। बेखायनो गावथारनायल' खोथा बुङो। औ, बेनो जागोन। बेखौ जेने थेनेबाबो अजानाव लांनांसिगोन। मानो खारलाबायखो नोंलाय रथ'? नों बुजिनाय ना दालाय? र' सिन्था खालामा। नोंखौ जों मोजांसो खालामनो नागिरदोंथ'। गोसोखौ हमथा आसा। आसा, नों मानो बुजिया? गोसोखौ हमथालाय। थौ, गोदो। नोंखौ मोजांसो खालामनो नागिरदोंलै, फै। आफा, बे सिख्ला सिगाङाव बिराद मोजां मानसि। दा बोरै बिदि जाखो? जेबोखौ बुजिला। आफाया अननानै बेखौ मोजां खालामना होबानो जाबाय। दे जागोन दे। मानसिखौ बेहायलां। लंपेन्टाव गबाय थायो डिस्टार्ब। थाब थिखो। गोरा हमथा। ओम शान्ति। ओम शान्ति। ओम ब्रह्म विष्णु महेश द्वैश स्वाहा। ओम ब्रह्म विष्णु महेश द्वैश स्वाहा। ओम शान्ति। ब्रह्मनि शान्ति। बिमानि शान्ति। ग्रहनि शान्ति। ओम देवो देवी हरि ओम नमो स्वाहा। ओम नमो आफा बोराइ बाथौ महाराजानि स्वाहा। ओम बिमा काली देवीनि स्वाहा। ओम बिमा बिश्वहरि देवीनि स्वाहा। ओम बिमा लोक्षि देवीनि स्वाहा। आफा, थारैनो बियो मोजां जामारगोन ना? औ जागोन, सिन्था दा खालाम। दसे उनावनो मोजां जासिगोन। र' अननानै मोजां खालामथार आफा। औ दे खालामगोन दे। नै आखाइया मावहांबाय। आया मोरै जाखो? हाब आदै हामसिगोन ना? फिसा नों जेबो दा गाब्राय। आसा, नों आंखौ सिनायबायना आं सोर? बै समाव जे नों आंजों सौग्रावदोंमोन लामायाव, नों गोसोखांलाय। र' फिसा, नों गोसोखौ हमथा। नों गाब्रायनाङा, सिन्था खालामनाङा, गासिबो थिग जाजोबगोन। आसा, नों गावखौनो हारसिं दासान। आं नोंजों अरायसम लोगोआव दं। नै खोनासं फिसा, बियो दा एसे मोजाङाव फैथारोब्ला नों बेखौ लांनानै फैलाव दुब्लियाव बेरायहोहै। जागोन दे आफा। मानोना बियो फैलाव दुब्लिनि बारनि जोबोद गोनांथि। बार जाथारनांगोन बियो। जागोन दे, आं दा लांनानै बेरायहैगोन। आयै मा फिसा? आफायालाय? बियो फैगासिनो दङ, दसे उनाव सफैसिगोन। आयै आंनो स्कर्पिय' बायनो 15 लाखसो रां नांगौमोन आयै। जागोन फिसा, नोम्फैया जाबाय बे जायगानि सासे MLA। बेल' राङा नोम्फानि थाखाय जेबो नङा। दा फैबा बुंनानै बिनानै होसिगोन आं। जागोन दे आयै, जागोन। आच्छा, बियो MLA लालुनि न' ना? औ, बियो MLA नि न'। आं बेनिनो फिसाज्ला।
मानसियालाय बहाथो थांदों बियो? बियो दा दिल्लीयावसो दंहैयो। मानोबामोन? बेनि हाबा मावनाय खामानिखौ समाजा मोजां मोननानै नैबे गोरखौ इन्सपेक्टरखौ आयना नोंसिनि न'सिम थिनहरदों। आच्छा इन्सपेक्टर, नों सोरजों रायज्लायगासिनो दङ बेखौ नों मिन्थिगौ ना मिन्थिया? आं जाबाय सासे एमएलएनि फिसाज्ला आरो नोंथ' जाबाय नंखाय पुलिससो। सोरबा एमएलए हक इएम हक आयेननि बेरेखा हाबा मावोब्ला बेवहाय आयेननि खाथियाव रावनिबो दादागिरिया सोलिनाय नङा। मिथिबाय? बेखौ आयेनासो मिथिगोन। जानला मोनलाजों सोलिगोन सानदों नामा? बे खोथाखौल' बुं नोङो। बै समाव गोदानै उथ्रिनो नागिरनाय मिस्टार बिरजालु आरो बिनि बिसिखौ मानो बुथारहैजोबामोन? बिब्दिब्ला नों बेखौसो बुंनो फैदों? औ। बियो जोंनि थोरसिनि ओंखाम बाहागखौ सेनानै जानो नागिरनायखायसो जों बिखौ बुथारदों। बेथ' नोंनि जेबो अननाय खालामाखैमोन ना? बेथ' नोंखौ डिस्टार्बबो होआखैमोन ना? देरहायिखौथ' रिजाल्टआवसो मोनगौमोन। नाथाय नोंसोरो बुथारहैनाया गोरोन्थि जाबाय। दा बेखायनो नोंसोरखौ थानायाव लांनाय जासिगोन। जाबाय इन्सपेक्टर जाबाय। बारा फेक बुंनांला। ओइ, लाबोनाय बियो? जागोन आदा। ओइ इन्सपेक्टर, एसे बुजिनो नाजा। नैबेलाय आदा। नुबाय नोङो बियो मा बुस्थु? नैबेयाव गासै 2 लाख रां दङ। नों बेखौ लानानै गोजोन आरो दिनैनिफ्राय जोंनि मोजां गाज्रि बिजनेसाव जेबो हेंथा दाखालाम। हायोबा नों आंजों लोगो जा। ओइ रानख' गौ थां बे थांफु नारलायनानै बोथिसे जाहैथां। थां बै खनाफोराव थां। ओइ इन्सपेक्टर, नैबे रांखौ लादो। लाबो। बेजोंनो गोजोनदो। दिनैनिफ्राय जोंनि खामानियाव जेबो हेंथा दाहोसै। जागोन। खोनागोन सिरि सिरि। बेफोरखौथ' गोरखौ इन्सपेक्टरा लुबैना फैखादों। मेडाम, नैबे गोरखौ इन्सपेक्टरनो नोंसोरबो गोरसावनानै गुरलाबल' हरबाय थाबानो जाबाय। अब्लानो नोंसोर जेरैबायदि बुंगोन एरैनो थांगोन। खालि मिथिबाय? थांसै दे। ओइ रानख' उनाव फैदो। थांसै गोख्रै। आसा, दिनै आं नोंनि सिगाङाव मा रावजों मा बुंबावनो? हायेन, दिनै नों आंखौ एफा गिदिर बेमारनिफ्राय बासायनायनि थाखाय आं नोंनो मा होनो हाबावनांगौ जाखो? नाङा, आंनो जेबो साबायखर नाङा। मानसिखौ खैफोदनिफ्राय बासायनायासो मानसिनि गुबै धोरोम। दा आं नोंनाव नों गाज्रि मोनाब्ला मोनसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन। आं गाज्रि मोना दे। मा खोथा? सोंदो। आसा, दिनै आं नोंखौ लोगो मोनदोंब्लाबो नोंनि गुबै जोनोमगिरि बिमा बिफा आरो जोनोम गामि गासिखौबो आं मिथिनो मोनाखै। दा नों आंनो खिन्थानो हागोन ना? नों मानो गाबदों आसा? दा गाबना। नोंनि मेगनाव आं मोदै नुयोबा आंनि गोसोआ बोरैबा मोनो। दिनै आंहा बे जोनोमाव आंनि आंगोनि बिमा बिफा गैजाला। दा आं हारसिङैनो आलाय सिलाय। मा? नोंहा बिमा बिफा गैजाला? नों जिंगासिनो नाङा। नों दा गाबासा। नाथाय नोंनि आइ आफाया बोरै आलाय सिलाय गोमालांखो? जोंनि आफाया इलेक्सन दारायनो नागिरदोंमोन। दारायनो थाखाय गासिबो रेडि जाखाजोब्बायमोन। नाथाय बे समावनो
बे समनिफ्रायनो आं गिनानैहाय गावदि बोरै बोरै बिसिम सफैखो आं जेबो खेल गैला दा आंहा रावबो गैला बे जोनोमाव आसा नों गोसोखौ लोरबां दा खालाम जाय मानसिया नोंनि बिमा बिफाखौ बुथारनानै नोंखौ गोदाव सोराव खालामदों बे मानसिखौ आं सानसेबाबो नागिरगोन आसा बिनि थाखाय खिथेर लागोन आं बे आंनि समायखिरा फाग्लिया बहा दंब्रा बेलाय उन्दुदोंसो नामाब्रा बेलाय फाग्लि नोंना मेगना खिबावसो नामा मालाय एफा मोजां नायखुमानो फैनायखौ जाथ्रा नास्ति खालामबाय नोङो आयदै मा ओंख्रिमोन बानलु गोसा संख्रि संख्रा आलु जोबथारबाय ए नोंहा फैबा मालाय बिदि सिखाव बायदि फैनांगौ नों फैनायखौ आं बोरै मिथिनांगौ जाखो गावहा जानला मोनलाखा जानला मोनला नोंहानो मिथिखानांगौ ना नैबे खांखमाया उसुं सेर सेर फैग्रा होननानै मिथिखागौ ना नोङो दे जाबाय दे सिन्था दा खालाम खांखमा आं फुगारना होनसै फैदो एफा मोजां बिबार लाबोलायदोंमोन आङो जेबो नङा दे नोङो दसे बेरायहैनानै देहाखौ माबायदि मोनखो आं देहाखौ एसे मोजांसिन मोनदों आफा सिगांनिफ्राय साबसिनखौनो मोनदों दे फिसा नोङो सिन्था जानो नांला नों मोजां जासिगोन दा नोङो साननै सानथामसोआ आंनावनो थानांगोन मानोना नोंखौ नोंनि देहा मोजां जासान्दि नोंनि देहायाव गोबां मुलि होनांगौ आरो जारिनांगौ दङ जागोन आफा नों बुंनाय बादियानो जाथों नांगौबा आङो जानाय लोंनायनि खरसफोरखौ आं लाबोफागोन दा बेखौ रावबो नागिरनानै गैखाला बेखायनो आं बेखौ हानायमानि खेल खालामगोन बिदिब्लाथ' मोजाङानो जाबाय नाथाय फिसायासो मोनायाव हारसिङै उन्दुनो गिगोन नामा आंनावबो रावबो फिसा हिन्जावानो गैला मा खालामनो हाबा जाहैजोब्बाय औ आफा आं हारसिङै थानो गिगोन आं हारसिङै थानो हानाय नङा आफा नों गाज्रि मोनाबा आं फंसे खोथा बुंनि औ दे बुं दाथ' रावबो उन्दुफाग्रा सिख्ला गैयाबा माथो खालामनो दा बेखायनो आं बुंनो सानदों बिनानाव आसाखौ हायेनानो लाबोनानै मोजां खालामफैबायब्ला आरो बिनानावाबो हारसिङै गियोब्ला हायेनानो थाफाथोंसै दा बिनानावासो मा बुङो आंथ' मा बुंबावनो आफा दा आंखौ हायेन नङाबा सोरथो नायबावनांगौ जाखो जेराव बेनो आंखौ फाहामनो लाबोखाबायबा नंगौ आंहा जेबो प्रब्लेम जानाय नङा दे जेबो उसुबिदा सानो नाङा फिसा दे आंनो मोनायाव थाफानोसै माथो खालामबावनो दे फिसाफोर दे जेबो नङा ओइ बिमा हा बे हायेन फिसाया दासान्दि बहा थांदों बेलाय न'आव मानो फैथाराखै बियो जानो बबाव थांदोंथाय फनाबो नाङा दहायबो बुदोंमोन आं फनानो हाबा दाहाय बे फना रिं जाबाय बायोब्ला न'आव थाब लेंहर आंनो बेखौ नांथारगौ दे दा फन खालामबावगोन आं
दे होमबालाय आं डिउटियाव थांसै। माबाहाय बिफा? माबे बिमा? दहाय फुंनिफ्रायनो आंना मानोबा मेगना मावगासिनो दं। मेगन मावदों? औ। हायोबा थाब फै। दे जागोन दे एसेल' खेल लानानै था। जेबो नङा बियो। दे आं अफिसाव थांसै। थादो दे बिमा दे। दे थांदो। गैलालै सोरबा दा नुसनफैबा मा जानांगौ दे आंखौथ' मानसि मोजां होननाय नङालै। जाम्बाया एसेबो बुजिथारा माबा सिरि सिरिसो थाबाय आंथ' बेखौ मोजां मोनबाय नाथाय आं बेखौ मा होनना खिन्थाना लानो दे। थारैनो आं जाम्बि जामाराखैथ'। आंनि गोसोआ मानो बेखौल' सानग्रा जाखोथाय। माखौ सानबाय थाखो नों हायेन? उन्दुनो ओंखाराखै नामा? ओहो आं उन्दुनो ओंखाराखै। नों उन्दुदो। नांगौबा आं जिरायनानै नेबाय थानोसै। आं मा होनबावनो दे लाजिबायसोदां बियो। आंखौ बे नङाबा सोर अनसायबावनो। आंनि थाखाय नों मेगन मोदै खालामनाङा हायेन। उन्दुदो। नांगौबा आं जिरायनानै थागोन। नाङा आसा नोंहा देहाया प्रब्लेम दङ। नों मेगन मोदै खालामनांला उन्दुदो। आं नों उन्दुआबा मारै नागारनानै उन्दुनांगौ दे हारसिङै। नोंबो उन्दुदो ना। बिदिब्ला आं हायावनो उन्दुनोसै नामा? नों बिसिनायावनो उन्दुदो जाया होमबा? मानो बुजिया नों? हायाव माब्रै गुसुआव उन्दुनांगौ जाखो? मा उसुबिदा मोनदों नामा नों? नङा उसुबिदाथ' मोनाखै थेवबाबो एसे बोरैबा मोनो। मानो लाजानांगौ जाखो हायेन? आरो मानो बोरैबा मोननांगौ जाखो? बोरैबा आनकन्ट्रलाव थांबाबो जेबो नङा। आनकन्ट्रलनि खोथा नङा आसा। मानोथो बुंबावासै? बुंबावदो। आंबो बुंनो बोरैबा मोनो। नों आंनि रायलायनायाव एसेबो हमनो हायासै। मा सानखोब्रा बेलाय? मा जाबावनांगौ दानिया? गथ'नाया बोरैबा जानाय नङाथ'। नों जुदि आंखौ मुगैया मुजुआबा लानो हागोन ना? मानोना आंनि गोसोआ मा जालांखोथाय खालि नोंखौल' लुबैयो।
आंनि गोसोखौ दावलिया बोरहोबायसै आंनि गोरबोखौ ओइ गुमै गुमै माथो रावबो गैया नामाब्रा आरे मारैथो बिदि जालाजोबखो बेफोरलाय न'आव रावबो गैला नामा मारै फोरसा फोरसि जालाजोबखो आर बे गथ' सारिया बहा थांखो बियो जारला जाबायना खबर लानांसिगोन निस्सय माबा मोनसे जाखाथारबाय होनदां ओइ आदा मा आदा बै न'खराव रावबो थाला नामा बिसिनाव रावबो गैलालै इलेक्सन दारायनायाव बुथारजाजोब्बाय मा हाब गथ' सानैयाबो बहा थांखोथाय रावबो मिन्थिया आंबो नुयिया गोबाव जाबाय बुथार जाबाय औ बेथ' जारला जाबायना बिदिबाथ' आं गथ' सानैखौ नागिरनांसिगोन दे आदा बिदिबा थांथ'लाय दिनै थाथ'दो दे फंबाय
हायेन हौनि आंनि फंबाया नोंनि फंबाय आंनि फंबायसो बियो माथो रिक्सासो सालायबाय बेलाय अ माय गड हायेन थौदो थाबनो थौदो माबा थौदो आब' नों आगै बिथाङानि आसासै आगै नों बबाव गोमानानै थाया आरो नों मानो बिदि रिक्सा सालायलाबायखो आब' आं नोंखौ गैला सानबायमोन आब' नाथाय दिनै नों गोथाङैनो दं आब' जोंनि न'खरा मानो बिदि जालांजोबखो आब' मानो गोमालांजोबखो आब' आं माला माथो बुंबावनो दिनै जोंहा नोंजोंसो लोगो मोनलायबाय हामथारबाय मुकेश आरो आसा फिसा नोंसोर आंखौ मालायदा सान आं नोंसिनि न'खरनि मानसि मुकेश फिसा औ आं नोंखौ सिनायाखैमोन आं दासो मिथिबाय आं नोंसिनि आफा बिरजालुनि दुइसिन बिबोनां दा आं नोंसोरखौनो नागिरगासिनो दंखायोमोन इसोरा दिनै लोगो मोनलायहोबाय आं दाख्लै नोंसिनाव थांदोंमोन नाथाय रावबो गैयामोन जोंहाबो न'आव रावबो गैखाया दा नोंसोर सानैबो जेराव मेराव गोदाव सोराव थानांला फिसाफोर आं नोंसोरखौ जोंनावनो लांनोसै बिदिबा नों जोंनि आमायसो औ आसा आं नोंनिनो नोमाय बै सेंग्रायालाय सोरथो जाखो आसा बियो हायेन आमाय आंनि आंगोनि लोगो बियो लेंहरनायसाय आसा हायेन हायेन ओरै फैनायसाय औ थांगौ हायेन बियो आंनि आमाय औ खुलुमबाय आमाय हायेन दिनै इसोरा थारैनो जोंनि आरज गाबनायखौ खोनासंमारबाय जोंखौ बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो मिलायहोफिनबाय आं नोंसिनि रायलायनायखौ दहायनिफ्रायनो खोनागासिनो दं आरो नुबायबो हायेन फिसा थौ जोंनावनो न'आव थांनोसै जाया होमबा बेबादि मोजां गाज्रि बाथ्राखौ बेबादि लामा सामायाव रायलायनानै नंगौ आमाय जेबो मुलाम्फा गैया थौ बिदिबा फिसाफोर थौ न'आवनो आराम रायलायहैदिनि थौ आमाय हालाफ्रा ओइ सार हाब नारलु मा हाखु दाखु मा जादों हो बस बै समाव जों जायखौ बुथारदोंमोन दा बिनि फिसाला आरो माखासे न'खरनि मानसिफ्रा ज' टाउनाव लोगो हमलायदों हा बिजोल आरो बिसोरनि न'खरनि मानसिखौ नों लोगो मोनबोदों औ बस दा बावैनो बिसोरो जोंनि न'खरनि फारसे सिलिंखार खालामनो हासिगौ ओइ जाम्बा माखौ गिदों नोंलाय आं दंना नों माखौ गाब्रायदों सार नों जेबो सिन्था खालामनो नाङा आंनो नोंजों लोगोसे दंना माखौ सिन्था खालामदों नोंलाय मानोथो फन हरनानै खोन्थायाखै नों गुरबाब सोला सेमजोबगौमोन आं बिसोरखौ आंनो थांगौमोन ना नों मानसिया जाम्बा जादों दहायनो आंनो फन खालामनांगौमोन ना नोङो दा माब्ला लोगो मोननांगौ बेखौ सि दे दा मोनाव सावरायसिगोन थौदो सार हाबानै दागाबसै थैनानै थांखानाय मानसिखौ गोसोखांनानै जेबो लाब गैला आं माबोरै आइ आफानि अननायखौ बावनो हानांगौ आनै हाबाब आनै गोसोखौ हमथा गोसोखांनानै गाबनानैलाय माथो जाबावनो आनै आच्छा आनै मुकेश आरो आसानि बिमा बिफाखौ सोर बुथारामोन नों मिथिबाय नामा आनै बेखौ जुदि मिथिनायमोनब्ला दानो खिथेर लाफिनगोन आं जेब्ला आइ आफाखौ बुथारो अब्ला आं सासे लोगोनि बिफा थैनायावसो थांदोंमोन जुदि जाथाय जानाय समाव आं दंनायमोनब्ला आं थैबाबो थांबाबो बिसोरजों बुलायफिनगौमोन इसोरा थारैनो जोंजों लोगोआव दंहाय सानसे समाव इसोरा बे गाज्रि मानसिफोरखौ लोगो मोनहोखागोन नंगौ आनै नों बुंनाया थिगैनो दं आं बिसोरखौ फोजोबनो हायागौमानि आंनि गोसोआ गोजोननाय नङा आनै
बे आंनि समायखिरा आं बिसोरखौ फोजोबथारगोन हायेन दिनै आंहा बे जोनोमाव नोंनि अनगा आंखौ अनग्रा रावबो गैला नों आंखौ नोंनि गोसोनिफ्राय गोजान दाखालाम हायेन आं सहायना थानो हानाय नङा आसा जेब्ला नों बै समाव खर' गाज्रि जादोंमोन आं बे समनिफ्रायनो नोंखौ जेने थेने मोजां खालामनानैबाबो गावनि आंगोनि खालामगोन होननानै सानखानायमोन नों आंखौ फोथाय आसा आं नोंखौ गारनो हाया बेथ' हायेनसो आफा आं दि नोंनो दाखालि जायखौ खिन्थादोंमोन बै समाव बुथारनाय बिरजालुनि फिसाजो आरो न'खरनि मानसि होननाया बिसोरनोमोन आरो थाफानाय हौवायाबो बेनोमोन बिदिबा बिसोर बिरजालुनि फिसाजोआ मा खालामनांगोन आफा बुंदोल' नों मिथिखायोना फिसा सैमा फाग्लि जानायखौ गोरलैयावनो बुथारखानांगौ नङाबा देरब्ला जारला जायो थां बे हिन्जावखौ हमनानै लाबो एसे सोलास्रेम नां जागोन आफा थां बे हौवानि खर'खौ बुख्रुबै थां हारा मुरा बायहोजोब बेखौ दिनै थिग मोजाङै मानसिनांगौ थौ जालाखौ आंनि हांसो बेदर नों दिनै आंजों बहा गोबावनो हा बे हिन्जावखौ गोख्रै बोनानै लाबो जागोन बस थाब हमब्रब फै सारि माबार फै नै सार नोंनि हांसो बेदरखौ लाबोबाय जों नोंसिनि जायो ना माजों जायो जादों नों सार Asa. Bongkarin dong Papsi. Bongkarin dong. Bongkar Papsi aku. mau makan lagi? Kain aku basah, Boy. 예, 비서도 선생님한테. 야! 야!
Aijwni दुब्लियावनो दुब्लिया गेब्रुबायगोनदां आइदै उदैया साला एमएलए बोराय लाजादों सासे एमएलए जानानै बे आइजोआ माने दंमोन जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन नोङो लाजाया नों बोरै गारजारा हायेन आं बिसोरखौ गिनो मोनबाय आंनि आन्दासाव बिसोरनो जानांगौ बेखायनो आंखौबो फोजोबस्रांनो नागिरदों बिसोरो नों जेबो सिन्था खालामनो नाङा सना बिसोरखौ आं थैब्लाबो नागारा आं दं बे फाग्लि गावदांखौ माला मोनबावनांगौ जाखोब्रा खायदायानो जाथारला माथो सिमाङावथ' मोजां मोजां नुयो नाथाय मोगथाङावथ' जाथारानो माथो नोंखौ आं मोजां मोनो जोंफब ओंखारनानै आइरिस कफि हमलायनानै देलाय देलाय थाबायनानै बबाव थांनो गोसोनि खोथाखौ सना फोरमायना लाखा सिखोला बैसोआ हले दान्दिसेल'खा बुंस'ना बुंस'ना बेस'ना बुं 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 बेस'ना बुंस'ना बुंस'ना बेस'ना बुं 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 बेस'ना माथो जा मोजां सिमांसो नुदोंमोन आंलाय र' सालिखौ न'आव थांनानै जंखायहैनां सिमाङा माथो मोजांथारमोनलाय आयै मोगथाङाव जुदि बिदि जायोब्ला सार मानोबा लिंहरदोंमोन आं सौफैबाय मा खौरांमोन सार बै समावदि इलेक्सन गेलेनो थाखाय जायखौ जों बुथारदोंमोन बिनि फिसाफ्रा गासिबो देरबोजोब्बाय ओमफ्राय दा बर'आव मोनसे बाथ्रानि भाव दङ सैमा फाग्लिखौ गोरलैयावनो बुथारखायाब्ला देरनानै बुथारनो गोब्राब जायो औवाखौ फेदेबनोब्ला गोरलै समावनो फेदेबनांगौ
आच्छा दा बेखायनो आं बुंनो सानदों जुदि बिजारनि जोलैफोरखौ थाब बुथारनो हायाब्ला जोंहा उनाव जोबोद गिनांगौ जागोन सार बे बुना हरनाय सेंग्राखौ आं मोजांनो मिथिगौ बिनि न'खौबो नुखाबाय आं मा बिनि न'खौ नुबाय नोङो औ सार बिनि न'आ बै बिटिसि बिल्डिंनि गामि खाथियावनो बिटिसि बिल्डिं खाथियावनो औ आं पुलिसब्लाबो मानसि बुथारनाय मानसिखौ खना खनलानिफ्राय एख'नानै लाबोनाय बुथारनाय देथारनाय जोखोनानै जोख्लायनाय गाफेनाय जोख'नाय जोखोनाय जोफेनाय ससोमनाय गासियावबो पारफेक्टखा आं सार नों आंनो सार सम सम गुरलाबखौल' होबाय था सार अब्लानो गासिबो खामानिया साफा सुफा जाजोबगोन बिमा हानि फिसाया माला फैगोन गाबोन फुङावसो फैनो होनदों खामानि दंनो बिमा हनै सोरबा फैदोंदां थांनाय दरजा खेवनायसै बिमा र' सोर जाखोमोन नोंसोर सोर आरो आंनि न'आव हे बोराय नों सैथा जोंनो दिनैनि थाखाय जानाय आरो थानाय नांगौ आं बेबादि नोंसिनि जायगा होनो हाया बोरैबाफोर पुलिस फैब्ला आंहा जोबोर जारला जागोन नोंसोर आलदानाव थांदो हे बोराय जानला मोनला खोथा दाबुं जों रावनावबो थाङा जों नोंसिनावसो थागोन माबा ओंखाम संबाय जाव आयौ अननानै जेबो दा खालामसै नोंसोर बुंनायखौनो मावगोन जों आंनि खर'नि थै मोनलोंगोन आंनि फिसायखौ जेबो दा खालाम बिमा दे थाब संदो एसे दे हेल' इन्सपेक्टर खामानिया जाबाय दहाय नों रायलायनाय बायदि नों मावफैदोल' अके काम अन लेट्स गो आया बोरो ओंखाम जानो होननाया फाग्ला मोनामजोब्बाय सोरजों सोबख' जाजोबखो बेफोर जानजिया बोरै जाजोबखो गोरा खालाम जागोन सार सोरजों सोबख' जाजोबखो रावबो सोबजायाखैलै जों मानो फैदोंमोनलाय बावहाय मानसि हमनो सार फल'ल'ल'य मि थ' सार थ' पुलिस जानो हागौ बोराय बुरिया बिसोरनो ओंखाम संनानै जोबोद मेंबाय जानो हागौ दा नों बहा गबावनो नों बोराय फिसाला हायेननि गोरोन्थियाव बिफाया एरेस्ट जानांसिगोन जोंनि फान्दायनायखौलाय मा मोनथिनो नों बोराय ओइ बोराय नोंनि न'आव नाफाम गोथाव मोनामदों रानख' बुग्लाव नागिरहैलाय बबेबा खना खनलायाव गन्द्रायफोर थानो हागौ नोंखौ आङो नों जे समाजनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय नोंखौ थानायाव लांनाय जासिगोन
आंथ' जेबो दाय खामानि मावाखै इन्सपेक्टर आंहा मा दाय जाखो आंनि बोरायखौ एरेस्ट खालामनो नाथाय मा दायनि थाखाय दाया बेनो नोंसोर दा एसे सिगां बे न'आव उदखारिफोरनो थानो जायगा होदों आरो बिसोरनो जानाय लोंनाय बेबस्था खालामना होदों बेखायनो दा नैबे गोरखौ इन्सपेक्टरनि नोजोराव दा नों सासे उदखारिखौ मदद होग्राखाय आं नोंखौ एरेस्ट खालामनो फैनाय जादों आयौ माथो गोलावसो सार मोनबाय नै नुबाय ना गन्द्रायसो मोनबावबाय आयौ आयौ बियो बोरै जाखो बिमा बेथ' जाथावथार नङामोन बेनो नोंनि थगायनाया जेबो गैयानो नोंनि न'आव दालाय माथो गन्द्राय मोनखो आयौ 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 बेथ' सात गाथोन बारनाय बिदेशनि सोबाव गन्द्राया उदखारि फिसै फिसै जाग्रा नोंसोरो नै सार नायदो दा महाय गबावनो नोंलाय साला उदखारि फिग्रा हम बिखौ हमना लाबो बिदि नङा सार बिदि नङा अन्नानै आंनि फंसे खोथा खोनासं आंनि फिसाया जेबो दाय गैया अनदो सार अनदो आंनि फिसाया जेबो दाय गैया नैबे गोरखौ इन्सपेक्टर थासान्दियाव बेफोर जेबो रिक्वेस्ट सोलिया मिथिबाय नै बेफोर दाल मोननायखौ ओरै मोनदों नंदों ओरै मोनदों नंदों गोसो जायोब्ला नोंसोरखौ थानायाव लांनानै आथा नानाय बायदि नानो हायो आं नोंसोरखौ बोरबासो नुबाय नामा ओरैबा हिनजावफोरखौ बुनो मोना जालालै ब्लडआ